खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 24 भाद्र 1436 मायथाइ एबा 10 सेप्तेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै खामानि मावनायाव मोनसे मावथांखिखौ मोजाङै नोजोर होनांगौनि गोनांथि जानो हागौ। साना रंजाथाव जागोन मानोना दिनै नोंथाङा लोगोफोर आरो बाहागिफोरजों सानखौ बारहोनो हागोन। दिनैनि साना दावबायारिफोरनि थाखाय मोजां जागोन। वृषभ राशि। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरनिफ्राय माखासे मोजां खौरां मोननो हागोन। माखासे सुबुंफोरा गावसोरनि गोब्राब नाजानायनि थाखाय बाख्नायजानो हागौ। गावनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनो थाखाय दिनै राहा ला। मिथुन राशि। दिनैनि साना फालांगियारिफोरनि थाखाय मोजां सान। गुबुन हादोरनिफ्राय एबा सहरनि बायजोनि सोरबा सासेया मोजां खौरां लाबोनो हागौ। गोरोन्थि बुजिलायनायखौ सुस्रांनो थाखाय गावनि जिउ लोगोरिजों रायज्लाय। कर्क राशि। नोंहा रांनि जेंना दंब्ला सासे लोगोआ नोंखौ रांखान्थियारि मदद होनो हागौ। दिनै नोंथांनि खामानिया थि समावनो जोबगोन। नोंथाङा मोजां मोननाय सोरजोंबा रायज्लायनो नोंथांनि नाजानाया दिनै आबुं जानो हागौ। सिंह राशि। सावस्रिनि बेलायाव सांग्रांथि लानाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। माखासे सुबुंफोरनि थाखाय गोबाव समनिफ्राय गोमानाय लोगोफोरखौ लोगो हमनाया जाथावना। दावबायारिफोरा सानखौ गोसो गुदुं खालामनायाव गोसो होनांगौ। कन्या राशि। गोजाम रां थिसननाया मुलाम्फा जानो हागौ। मावख'नि समाव गासैबो गोनां नेमफोरखौ मानि। सावस्रि गोनां थानो थाखाय सानफ्रोमबो ब्याम खालाम। दिनैनि साना गथ'फोर आरो नखरजों सम हगारनायनि सान। तुला राशि। गावनि नखरजों सोमोन्दोआव थानाया नोंथांनि गोसोनि सुखु होगोन। जाय सुबुंफोरा दावबायनो मोजां मोनो बिसोर बिथांखि बानायनो हायो। फरायसाफोरा दिनै सांग्रां जानांगौ। नोंथांनि नाजानाया मोनसे मावथांखिखौ फोजोबनायाव जाफुंसारगोन। वृश्चिक राशि। रांखान्थियारि बिथिङा गोख्रों जानो हागौ। जुदि नोंथाङा सासे सुबुंनो रां दाहार होदोंमोन अब्ला नोंथाङा दिनै बे रांखौ मोनफिनगोन होनना मिजिं थिजायो। धनु राशि। माखासे थागिबिफोरा रंजानायजों बुंफबनाय जिरायनाय सानफोराव रां बाहायनो हागौ। आनजादखौ गोरलैयै होनाया नोंथांनि साबसिन मोजां जानाय नङा। मोनसे गोदान मोजां मोननाय एबा खामानिया माखासे सुबुंफोरखौ गावसोरनि समखौ सोरजिलु महरै सामलायनायाव मदद होनो हागौ। मकर राशि। मोनसे मुलाम्फा गोनां रां थिसननायनि खाबुआ नोंथांनि सिगाङाव फैनो हागौ। साननानै आरो बोसोनजों आवगाय। गावनि बाजेटआव थाबाय था। फरायसाफोरा दिनै मोनसे मोजां सानस्रियाव थागोन। कुम्भ राशि। रांनि बेलायाव नोंथाङा जायखिजाया जेंनाखौ मोजाङै सामलायगोन। न'निफ्राय खामानि मावग्रा सुबुंफोराबो मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। दिनै गावनि जिउ लोगोरिजों माखासे मोजां बुब्लिफोर बारहोनो मोजां सान। मीन राशि। दिनै नोंथांखौ फरायनाय एबा गोनांथार मावथांखिफोरखौ गोनांथि होनो बोसोन होनाय जायो। गावस्रानायनि उनाव माखासे सुबुंफोरनि मोजां मोनलायनाय जिउआव मोजां सान फैनो थांगासिनो दं।